गिबियावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ होदों जे बर'आव थाइगिरगुरि होननानै बुङो आरो रेभिनिउ हिसाबै 2 नं हलमागाव। दा बे गामिया थांनाय गोलाव बोसोर सिगांनि सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनो कुनु गोनो गोथो गैयाजासे बिथांमोना भट होबोबाय थादोंमोन आरो बेबायदिनो गोबां बिथांमोनहा सरकारनि खाथियाव बे दालाङा जानांगौ होननानै बिथांमोनहा खावलायबाय थादोंमोन। नाथाय थांनाय 17 बोसोरा बिथांमोनहा जेबो मोननो हायाखै। बेयाव नैबे गामियावबो सिगांनि सरकारनि आमोलाव गोबां माखासे दैदेनगिरिफोर दंमोन। गाव गावनि गामिनि फारसे बिथांमोनहा माबायदि अनसायबोखो बेखौ जोङो बिनिनो बिदिन्थि हिसाबै जों नुनो हायो जे थांनाय गोलाव समाव बिथांमोनहा जेबो खामानिखौनो मावाखै। दा जों सरकाराव फैनाय सिगां लोगो लोगोनो आरो बे जोंनि थांनाय बिसायख'थिनि मोनसे इस्ताहाराव बे दंमोन जे जों खोथा होदोंमोन जे नैबे दालांखौ जों बानायनानै होगोन आरो बेबायदियैनो आङो सासे MLA महरै देरहाखांनायनि उनाव नाजानाय जादोंमोन जे बेखौ जेरैखि जाया मावनानै होनांगोन। गोग्लैसोनाय मोनसे गामि, फिसा बारा गिदिरबो दालां नङा, नाथाय बेखिनिखौबो थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा बुङै बुङै आंगायनाय मोनदोंमोन। बेखायनो देरहाखांनायनि उनाव आङो नाजानाय जादों आरो बेबायदियैनो 2021 SOPDG-नि BTC-निफ्राय बेखौ 35 लाख राङाव सेंसन खालामनाय जाबाय आरो दिनै जोङो बेयाव जागायजेननाय थामहिनबा खुन्थिया माने फाउन्डेसन ले खालामदों आरो बेयाव मिजिं थिदों जे बियो जोबोद थाबैनो जाफुंगोन। बे मास मोननै मोनथामनि गेजेरावनो बे जाफुंगोन आरो गोबां खामानि मावबावनांगौ दङ। दा बेखौ नैबे ओनसोलाव मावनाय जायाखै। जोङो थांनाय 17 बोसोराव नुदों 30 नं राजा लामानि खोलाहा नाङाब्लाबो बाव सेंसन खालामबाय थानाय जों नुबोदों। जोंनि ओरैहाय नेशनेल हाइवेनि साहा नैबे गुवारथार ओनसोल सुबाइजार खोदोमथला बे ओनसोलाव गोबां बेबायदि लामा दालांफोर बानायनांगौ दं जायफोरखौ थांनाय गोलाव समाव नायसननाय जायाखै। गागि दैदेनगिरि होननानै बुङोब्ला माबायदि गागि दैदेनगिरि? दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्राय दिनैसिम जोंहा जि मोनसे संबिधान दङ, संबिजिर दङ, जायहा प्रिन्सिपल आइडिय'लजि दङ, बेजोंनो बियो गाइड जाबाय थादों आरो बेबायदिनो दैदेनबोजाबाय थादों। आं नुवाखै जे एबसुआव थानाय टाइमाव सोरबा दैदेनगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि नं राजा लामानि खोलाहा नाङाब्लाबो बाव सेंसन खालामबाय थानाय जों नुबोदों। जोंनि ओरैहाय नेशनेल हाइवेनि साहा नैबे गुवारथार ओनसोल सुबाइजार खोदोमथला बे ओनसोलाव गोबां बेबायदि लामा दालांफोर बानायनांगौ दं जायफोरखौ थांनाय गोलाव समाव नायसननाय जायाखै। गागि दैदेनगिरि होननानै बुङोब्ला माबायदि गागि दैदेनगिरि? दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्राय दिनैसिम जोंहा जि मोनसे संबिधान दङ, संबिजिर दङ, जायहा प्रिन्सिपल आइडिय'लजि दङ, बेजोंनो बियो गाइड जाबाय थादों आरो बेबायदिनो दैदेनबोजाबाय थादों। आं नुवाखै जे एबसुआव थानाय टाइमाव सोरबा दैदेनगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय दांनाय बा बिनि संबिजिरा होनाय जे लामा जे गाइड बिनिफ्राय दोरोदों होननानै आंहा फेरलेबसेबो बेयाव फोथायनाय गैया। रावबो दोरोदाखै आरो एबसुआव थायोबा बिनि दोरोदनायनि बाथ्रा गैया। खिन्थु दिनै जायफ्रा गावखौ गागि दैदेनगिरि होननानै बुंनानै लाबाय, एबसुनि होनोब्ला जोंसो होननानै बुंनानै लाग्रा दं। दा बैबायदि मानसिफोरखौ जों नायबा नुगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जाथि थांनाय थैनायनि थाखाय हाबा मावबोदों। खुनु खैदां खैफोदखौ मानियाजासे सौसिबोनानै खामानि मावदों। बे टाइमाव बिथांमोनहा लामा ससेयावनो बनजार खोमोरनानै खारनाय मानसिफोर। एबसुनि प्रिन्सिपल आइडिय'लजिजों बिथांमोनहा गाइडेड जायाखै। राजनितिक पार्टिजों बिथांमोनहा गाइडेड जादोंमोन। बिसोर बेखायनो आं बुंदों जे बनजार खोमोरनानै खारग्रा मानसिफ्रासो दिनैहाय एबसुखौ बिदि बुंनो नागिरदों। आरो बेयाव जों नुबावबाय जायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुनु सोमोन्दोआनो गैफेरा सिगांनिफ्राय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 1927 मायथाइनिफ्राय जे सोमावसारबोदों, बे सोमावसारनाय टाइमाव बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ अबजेक्सन होनानै फैखानाय मानसिफोर। आरो दिनै जों नैबे ओनसोलनि बाथ्राखौ बुङोब्ला नुगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननाय जागायनायजोंनो जोङो हारियाव मोनसे गुस्लायनाय फैदों, हारिया मोनसे जौगानाय फैदों, दावगानाय फैदों आरो हारिया दिनैहाय गाव हारिखौ सुंथानो थाखाय बेंखनथाय मोनसे
रैखाथि गोनां बेंखनथाय मोननो थाखाय जे सोमावसारदों आरो बेबायदिनो दिनैहाय बिटिआरसिम बेयाव फैदों। दा अब्ला जायफोर दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' भाइखौ सोदांनांगौनि बाथ्रा बुंदों बिथांमोना खुनु बेस गैयै, ससाइटियाव बेस गैया, ससाइटियाव बिथांमोनहा गावखौनो माने सासे दैदेनगिरि महरै फसंथानो नागिरदों। आरो दिनै जों नायबाय सारा बर' रायजो राजाफ्रा जों गोजोनखौ लुबैदों, जोंनि गेजेराव सोमावसारनायखौ दिनै लुबैथ'वाखै, जौगानायखौ जों लाबोग्रोनांगौ, दरखार जायोबा समानो खावलायगोन। दा बेनिखायनो दिनै बिथांमोनहा गावखौ माने रायजोनि गेजेराव सिनायथि होनो नारा नाथा नाजादों, बृथा मोनसे नाजानाय, फेलें मोनसे नाजानाय खालामदों। बेखायनो बिथांमोनखौ रायजो राजाया मालाबाबो गनायनाय नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सैथोथाबादियाव दङ, दुलाराय बर' बिजिरनानै नायगिरनो गोनां जागोन। बेखायनो सोदांनांगौ दङबा बैसोर मानसिफोरनि साननाय हनाय बेयावसो सोदांनांगौ दङ, दुलाराय बर' फरायसा आफादाव जेबो सोदांनांगौ गैया। बेयाव गुबैयै गिबिथाराव आङो बिनि सासे मेम्बारमोन। आथिखालाव खोरोमदावआरि एबसुनि लोगो आफादगिरि बिथाङा मेम्बार हिसाबै दङ। अब्लाबो जों शेयार खालामलायबाय थायो। आरो आं जिहेथु गोलाव सम बेयाव मेम्बार जानानै थादोंमोन आरो बेखायनो सिंनि गोबां बाथ्राखौ आं मिन्थिगौ। आरो बेयाव माखासे पलिसि एडप्ट खालामनानै लादों जे नोङो थांनो होनबानो सोरबाया थांनो हाया, हाबनो होनबानो सोरबाया हाबनो हाया। दा बेयाव जिथु कमिसननि गेजेरजों जोंहा बेखौ थिग खालामनांगौ, जायफ्रा ओंखारनो लुबैदों, ओंखारनो लुबैनायफोरनि बेसेबां बेयाव जुक्ति-जुक्तता दङ, बेसेबां लजिकेल बेकग्राउन्ड दं बेयाव, बे बाथ्राफोरखौ नायनाय जादों। दा बे गासैखौबो नायनानै नुबाय जे नोङो ओंखारनो होननाय हानाय बेबायदि जेबो लामा गैसोआ। आरो जोङो बाद होनायनि बाथ्रायानो गैखाया, जे जोंहा जेरै दङ जों लादेरनायावसो दङ। आरो बेबायदिनो बिसेसकरि मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो बाक्सा, बिनि खोला सिमायाव थानाय जेरावनाखि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि खोथा होननाय दं, कन्टिगुवासनि खोथा होननाय दङ। आरो जायफ्रा बिटिसि सुक्तियाव नोङो डिसपिउटेड गामि हिसाबै थाबोबाय, 92टा गामि, बे 92टा गामियाबो एबार कमिसन जिथु दाबाय, कमिसननि गेजेरजों हाबनो हायो, बेखायनो बिथांमोनाबो एप्लाइ खालामो। आरो दिनै जायफ्रा थाबोनाय गामि बे हाबोबा गोजौनि गामिया माबेजों ओंखारगोन, बेथ' मालाबाबो सम्भबानो नंखाया। आरो जेराव सासे नोङो ट्राइबेल मानसिया नोङो आं ओंखारलाङा होननानै बुङोबा बेयावबो सोरबाया मेजरिटि जामालाय मा जानो, बे थांनो हानायनि बाथ्रायानो गैखाया। दा बेखायनो जोङो थिग खालामनानै लादों जे बेयाव जोंहा हाबनायनि ओंखारनायनि बाथ्रा गैया, हाबनायासो जोंहा बांसिनखा। आरो जेरै सानजाहानि खोथा गहपुरसिम माने हलंगिसिम बेयाव लावनांगौ। आरो बिनि थाखाय दिनै भारत सरकारनिफ्राय बुंबाय थादों नरेन्द्र मदि बिथाङा, अमित शाह बिथाङा, आथिखालनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांमोनहा खोथा होदों आरो बुंबाय थादों। आरो जोंहा 100% जों फोथायनाय दङ, मानोना जों सरकाराव दङ, जोङो सावरायबाय थानाय जादों। बेखायनो जे सानजाहा सिमा लावगोन एकदम रोखा, सुक्तिया नोङो आखरे आखरे पालन खालामजायोब्ला, लेटार एन्ड स्पिरिट बियो जुदि मावफुंजायोब्ला बेयाव नोङो हाबा होननाय मावा होननाय बेनि बाथ्रायानो गैया। बेखायनो जायफ्रा बेखौ लानानै गिदों बिथांमोना बांसावलाबायदों बा सन्देह खालामदों, बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ, बांसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, सन्देहनिफ्राय गोजानाव थानांगौ। खुनु बेबायदि गामि दानजानायनि बाथ्रा गैया, जोंहा लाबसो जागोन, मोनदेरनायसो दङ। जोंहा बेखौ सोदांनांगौनि बाथ्रा बुंदों, बिथांमोना खुनु बेस गैयै, ससाइटियाव बेस गैया, ससाइटियाव बिथांमोनहा गावखौनो माने सासे दैदेनगिरि महरै फसंथानो नागिरदों। आरो दिनै जों नायबाय सारा बर' रायजो राजाफ्रा जों गोजोनखौ लुबैदों, जोंनि गेजेराव सोमावसारनायखौ दिनै लुबैथ'वाखै, जौगानायखौ जों लाबोग्रोनांगौ, दरखार जायोबा समानो खावलायगोन। दा बेनिखायनो दिनै बिथांमोनहा गावखौ माने रायजोनि गेजेराव सिनायथि होनो नारा नाथा नाजादों, बृथा मोनसे नाजानाय, फेलें मोनसे नाजानाय खालामदों। बेखायनो बिथांमोनखौ रायजो राजाया मालाबाबो गनायनाय नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सैथोथाबादियाव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादाव आथिखालाव दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव, खनिन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा दा दङ, बेयाव खुनु मैलानि बाथ्रा गैया। बेयाव बिथांमोना प्रिन्सिपाल आइडियाजों गाइडेड जानाय, बड'फाया जेखौ होलांदों जोंनो लामा होलांदों, जे प्रिन्सिपाल आइडियाजों होलांदों बेजोंनो बिथांमोनहा गाइडेड जादों। आरो आंहा फोथायनाय दं 100% जे दुलाराय बर' फरायसा आफादा, दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय टाइमाव रावबो सुबुङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे दागो फोनांनो बेयाव रावहाबो साहस खालामनो हाया। बेखायनो जायफोरा बे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना गोजानाव थानांगौ। आरो एबसु बायदि संगठनखौ माबा मोनसे बुंनायनि सिगां, सोंखारायनायनि सिगां गावखौ मोजाङै दांग्रोमनानै लाग्रोनाया मोजां जागोन, गावखौ मोजाङै बिजिरनानै नायग्रोनो गोनां जागोन। बेखायनो सोदांनांगौ दङबा बैसोर मानसिफोरनि साननाय हनाय
बेयावसो सोदांनांगौ दङ दुलाराय बर' फरायसाफोराव जेबो सोदांनांगौ गैया। बेयाव गुबैयै गिबिथाराव आङो बिनि सासे मेम्बारमोन। आथिखालाव खोरोमदाव औवारि एबसुनि लोगो आफादगिरि बिथाङा मेम्बार हिसाबै दङ। अब्लाबो जों शेयार खालामलायबाय थायो आरो आं जिहेथु गोलाव सम बेयाव मेम्बार जानानै थादोंमोन आरो बेखायनो सिंनि गोबां बाथ्राखौ आं मिन्थिगौ आरो बेयाव माखासे पलिसि एडप्ट खालामनानै लादों जे नोङो थांनो होनबानो सोरबाया थांनो हाया, हाबनो होनबानो सोरबाया हाबनो हाया। दा बेयाव जिथु कमिसननि गेजेरजों जोंहा बेखौ थिग खालामनांगौ जायफ्रा ओंखारनो लुबैदों ओंखारनो लुबैनायफोरनि बेसेबां बेयाव जुक्ति-जुक्तता दङ, बेसेबां लजिकेल बेकग्राउन्ड दं बेयाव बे बाथ्राफोरखौ नायनाय जादों। दा बे गासैखौबो नायनानै नुबाय जे नोङो ओंखारनो होननाय हानाय बेबायदि जेबो लामा गैसोआ आरो जोङो बाद होनायनि बाथ्रायानो गैखाया जे जोंहा जेरै दङ जों लादेरनायावसो दङ आरो बेबायदिनो बिसेस करि मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, उदालगुरि आरो बाक्सा बिनि खोला सिमायाव थानाय जेरावनाखि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि खोथा होननाय दं, कन्टिगुवासनि खोथा होननाय दङ आरो जायफ्रा बिटिसि सुक्तियाव नोङो डिसपिउटेड गामि हिसाबै थाबोबाय 92था गामि, बे 92था गामियाबो बे कमिसन जिथु दाबाय कमिसननि गेजेरजों हाबनो